हाय लोगोफोर, आंनि एडभान्स बड'लेण्ड इउटिउब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। लोगोसे दिनैनि भिडिअआव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबावबाय। जुदि नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा अन्नानै नैबे साबस्क्राइब बटनाव साबस्क्राइब खालाम। लोगोसे साइडआव फैनाय बेल आइकनाव क्लिक खालामनानै अलाव होनानै ला, जाहाथे आं बिदिनो गोदान गोदान साख्रि एबा बायदि मैया अनलाइन एप्लाइ खालामनायफोरनि जबफोरनि स्कलारशिपफोरनि भिडिअ हगारोबा नोंथाङा नुनो हायो। दानिया भिडिअखौ जागायदिनि। नोंथाङा आंनि भिडिअखौ मिथिखाबाय जानो हागौ आंनि भिडिअनि टाइटेलखौ नायनानै। जाय बिथांमोनहा 8 पास बिसोरनि थाखाय पियननि साख्रि ओंखारदों। बिसोर जाय बिथांमोना 8 पाससिमखौ फरायनानै पास खालामबाय, बिथांमोना पियन साख्रि एप्लाइ खालामनो हागोन। 6था पियन ओंखारदों, बियो बोरै अफलाइन ना अनलाइन बिनि सोमोन्दै नोंथांमोना जोबजासे भिडिअखौ नायनो थाखाय खावलायनाय जाबाय। जाय बिथांमोना 8 पास जानानै दं बिथांमोननि थाखाय पियननि साख्रि 6था पस्ट ओंखारदों। 8ल' पास जानांगोन। माबोरै सिलेक्सन बानायनांगोन? 8 राइटेन टेस्ट जागोन आरो बिबा 22 जागोन। सेलारिया नै 12,000निफ्राय स्टार्टिं जानानै 37,000सिम जाहैगोन। बेखौ बोरै एप्लाइ खालामनांगौ नोंथाङा जोबजासे नायनो थाखाय, आरो बेखौ बोरै खालामनांगोन बिनि फर्मखौ बबेहाय मोनगोन बेखौ आं खोन्थाजोबगोन नोंथांमोननो। बे साख्रिखौ हगारदों जाहैबाय अफिस अफ द प्रिन्सिपल जाजेस फेमिलि कर्ट अफ नलबारि। बे एडभार्टाइजमेन्टखौ होदों 28 नभेम्बर 2019आव। बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय मा नांगोन नै एज प्रुफ थानाय जानांगोन। एटेस्टेड कपि अफ टेस्टिमोनियेल एन्ड सापर्ट एज इडुकेसन क्वालिफिकेसन। बे क्लास 8नि सार्टिफिकेट, मेट्रिकफोरनि सार्टिफिकेट जाबाय, आरो कास्ट सार्टिफिकेट। बेनि उनाव नै एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज रेजिस्ट्रेसन सार्टिफिकेट, एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज सार्टिफिकेट नांगोन। एक्सपिरियेन्स जायखिजाया दंबा दं, गैयाबा गैया नांलाया। एलं उइथ 3 कपिस अफ रिसेन्ट गांथाम नोंनि पासपर्ट फट' नांगोन। बेखौ अफलाइनसो बियो बोरै एप्लाइ खालामनांगोन, फर्माव बाहाय मोनगोन। जुदि बिनि लास्ट डेटआ नै 20 तारिख 12 मास, बिनि सिगांनो अफिसाव सहैनांगोन। केन्डिडेटआ गैथाराबाबो 18 बोसोर जानांगोन। 18 बोसोरनिफ्राय 42 इयार्ससिमबाबो एप्लाइ खालामनो हागोन। केन्डिडेट हुआ पास जाय बिथांमोना HSL पास, बे हाई सेकेन्डारि पास, बिसोरबो एप्लाइ खालामनो हागोन। जायखिजाया 8 पास जानो हागोन। बेखौ अबाय एप्लाइ खालामनांगोन नै अबाय दैथाय हरनांगोन बिनि सेन्टखौ नै एप्लिकेसन फर द पस्ट अफ पियन बिदि होनानै प्रिन्सिपल जाजेस फेमिलि कर्ट नलबारि PSN डिस्ट्रिक्ट नलबारि पिन 7833 बे एड्रेसखौ होनानै अफलाइन फर्म दैथाय हरनांगोन। बेखौ आं नोंसोरनो बे फर्मखौ बाहाय मोनगोन बेखौ जोबजासे नाय, आं दा खिन्थागोन नोंसोरनो। आसा खालामो नोंथांमोना बुजिखाबाय। जाय बिथांमोना जेन'बा 6थाल' पस्ट दं बेखौ 20 तारिख डिसेम्बरनि सिगां दैथाय हरथारनांगोन। बेखौ रिटेन टेस्ट आरो बिबा 22जों सेलेक्ट खालामनाय जागोन। कल लेटार होनाय जाय सेलेक्ट जादों बिसोरनो बेखौ इन्ट्रेन्स लिरनो थाखाय कल लेटार हरखागोन, दंखायो नै। आरो आं फर्मखौ बाहाय मोनगोन बेखौ डिसक्रिपसनाव होखागोन, नोंथांमोना डिसक्रिपसनाव नायबानो जाबाय। फर्मा बेनो नै नोंथांमोना, आं बेखौ डिसक्रिपसनाव होगोन। नोंथांमोना बेखौ फिलआप खालामनानै बै दहाय आं खिन्थानाय एड्रेसाव हरबानो जाबाय। एड्रेसखौ अबाय हरनांगौ आं भिडिअनि डिसक्रिपसनाव होखागोन, आरो बे फर्मनि लिंकखौबो डिसक्रिपसनाव होखागोन। बेयाव नै टु दा बे प्रिन्सिपल जास्टिस अफ फेमिलि हाइ कर्ट नलबारि, बेयाव बिदि होदो पस्टनि नाम पियन, जेनेबा डिपार्टमेन्ट अफिस पियन बेफोरबायदि होदो। बेयाव फुल नोंनि एड्रेस आरो फट' गांथाम नांगौ, बे फट' गांथाम हरदो। नोंनि फुल एड्रेस गासिखौबो मा नांगौ बेयाव लिरजोबदो। एमप्लयमेन्ट रेजिस्ट्रेसन दं बेफोरखौ होजोबनांगोन। एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज सार्टिफिकेट थाथारनांगोन। इनकाम सार्टिफिकेट होआबाबो जायो, बेयाव बियाखै, बेयाव ओरैनो जायखिया बिदों। बे फर्माव फिलआप खालामनानै नोंथांमोना बै आं बुंनाय एड्रेसाव दैथायहरबानो जाबाय। आं बे फर्मखौ भिडिअनि लिंकआवनो होखागोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनानै हो, जाहाथे आं बिदिनो गोदान साख्रिनि आपडेट होयोबा नोंथांमोना नुनो हायो। जुदि नोंथांमोनहा माबाफोर बुजियाखैबा भिडिअनि कमेन्ट सेक्सनाव थांनानै सोंहरनो हागोन। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। थेंक इउ।